बुंखादों आं स्टार्ट खालामबाय राजीब बांगाला जेब्ला स्टार्ट खालामो अब्ला रायजो राजाखौ बोनायनि अब्ला आरोबाव आं बनरगाव हिसाबै आं गुबुन समस्थिखौ बुङा बनरगाव हिसाबै आं लांदां खालामनो हायो बिपिएफआनो इउपिपिएलआनो बुं खिन्थु आं गोबां सम आं जिरायनानै थादोंमोन दा आं नुबाय जे बिपिएफ आरो इउपिपिएलआबो गोबां खामानि मावगासिनो दं अब्ला आं मालाय माथो जिरायनानै थानो आंबो जुदि पार्टिखौ चेन्ज खालामनानै जुदि आं बिजेपिआव हाबबाय जेब्ला आंबो गावनि देरहानाय सार्थ आंबोथ' खामानिखौ मावनांगोन आं रावबो पार्टिखौ आं दुसिया बिपिएफखौ दुसिया इउपिपिएलखौ आं दुसिया नंगौ बे बिथांमोना दिनै फैदों गासिबो बिपिएफनिनो कर्मिजोबमोन बिथांमोना आंखौ भट होनानै देरहासार खालामदों दा बिथांमोना दिनै आंजों फैनानै जयनिं खालामफैफिनदों दा बेफोरखौ नायनानै आं नुबाय जे बिथांमोनाबो दिनैसिम आंखौ बावाखै दिनैसिमबो आंखौ मोजां मोनो आरो बिसास दं बे हिसाबै बिथांमोना दिनै आंजों फैनानै क'क्राझार शान्तिनगर प्राइमारिनिफ्राय बिथांमोना 1 नाम्बार वार्डनिफ्राय बिथांमोना नुजाफैदों जिखुनु पार्टियाव थाया मानो रायजोनि डेभेलपमेन्टखौ आं मावनांगौ दा जोंहा बड'लेण्ड बिथोन नायबाय थाला जों नांगौ जाबा जोंनो दा डेभेलपमेन्ट जोंनि इयुन जेनेरेसना जाहाथे बयबो मोजां बिजनेस मोजां बेफारि साख्रि बाख्रि मोननो हायो उन्नति जायो बे जिनिसखौसो जों दा नाजानांसिगौ मानो होनोब्ला जोंहा आन्दलना जोबथ'बाय अब्ला गैथ'वाब्ला जोङो दसे सम जोङो गोदोबो जों जिरायबोदों बिसि समाव जों जिरायथ'नांगौ बिटिसि उनावबो जों जिरायथ'नांगौ बिनि उनाव बिटिआर सुक्ति जाबाय बिटिसिआबो जोंनि जिरायथ'नायसो नंगौना नङा आं बुंनो नाङामोन थेवब्लाबो आं बुंनो हारिनि खाथिराव मानसिफ्रा हारिनि खोथा बुंबाय थायो नालाय बिजेपिआव थानानै जों हारिखौ जोङो बासायनो हाया नामा दिनै बिस्वजित दैमारिया जि खामानिखौ जोंनि गोबां बर' जाथिया आसामाव रुपनाथ ब्रह्मनिफ्राय मिनिस्टार एमएलए एमपि जाबोदों बे खामानि मावनो हायैखौ दिनै बिस्वजित दैमारि बिथाङा मावनानै देखायबाय अब्ला जोंखौ मानो हारिनि हांगार होननानै बखिनो नागिरो जोंहा बिदि बिखाया हारिनि थैया जोंना नाफामनि बर'निनो नंगौना नङा जेखौसो आं बुंदों राजनितिनि बागै दिनै टाउननि मानसिफ्रा दिनै आंजों 65 जन जयनिं जाफैदों आरो आं बुंगोन क'क्राझार शान्तिनगर 1-2आव 80% बिजेपि जाजोब्बाय होननानै आं नोंथांमोननो खोथा बुंदों एकदम सैथो थेंक इउ